Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ। ओमफ्राय जोंहा दिनै बिराद मावजि फैदों आरो ना अबेनिफ्राय फैदों मिथिलायलाङा। बांद्राय होबा गिलायलाङो आं न' सिं मानि बांद्राय होबा गिलायलाङो आं हाबलायलांबाय आरो ना माबाना सयथा फैदों आरो ना देखायनो र' आं नोंथांमोननो। आं माने बेफोर बुस्थुखौ बांद्राय मोजां मोना आरो ना बोरैबा नाङो आरो ना आं दांनो बोरैबा मोनो ओमफ्राय आं गिनाय भाब फैयो आरो ना। ओमफ्राय मानिफ्राय फैखो इमान बुरजा आं गावनो मिथियासै आरो इमान बुरजा सयथा मा सयथा खालायफैदों आरो ना फिसा फिसाबाबो आं गिलायलाङो। फैनै नै इमान दुस्थ' आरो नैलाय दै गोदाव सोराव फैलाबायना लोगोफोर इमान बुरजा मावजि आरो ना अबेनिफ्राय फैदों नैया मानै ओइ जा मासे ओइ आयौ मानै ओइ गुफुर मासेखौ मोजां होनदोंमोन आरो ना दै गिलायलाङो आं बांद्रायखौबा माबा फैदों आरो ना गोसोम मासे मासेया गोजौआव ओमफ्राय नैया बाखिफोरा थास'यैनो गोलैसिगोन खोमा ना बारनो नागिरदोंबा गोलैखागोन इयो फाख्रा सिख्रा अबेनिफ्राय फैयो एकदमबारे लोगोफोर फारसेजा गिसि आरो ना माने अखा हादोंमोन दाख्लै ओमफ्राय दैया बिराद हामा आरो ना माने माबादो आरो ना इमान साफा मोनसे ओंखाराखै दैया मानो होनोब्ला जोङो अखानि दैखौनो बाहायो आरो ना माने अखानि दैखौनो बाहायो माने बाहेरा खामानिफोराव अखानि दैखौनो माबायो आरो ना माने जोंथ' इमान बायनो हाया माने अखा हाबाय थाबाथाय आरो गारिबो फैया स' अखानि दैखौनो माबानानै बेखौनो बाहायो आरो ना लोगोफोर ओमफ्राय बास लानायावबो थांथारनाय जायाखै दा दसे थानानै थांगोन आरो ना आङो देखायलांगोन दाख्लै बेनिफ्रायनो जादोंमोन आरो ना जों खावनानै जावा दानदों बाजैया दिनथ' semua kali hai नै थाइजौ खावदों मादैया थाइजौ खावदों सिखावयो नै आवाज ओइ इसानिफ्राय खावदों नै इसानियाव ओइ नै इसानिखौनो खावबाय थायो मानसि गैया नालाय गिदिरबो खावो उन्दैबो खावो थाइजौखौनो नै माबायदि नुदों नै फुदलाला गोथै दै जाखांनानै जिरायना दङ दा आइसाराव थान्दा दै लोंनांगोन आरो दा बेखौ लांफागोन ना लांफाला सानबाय ओमफ्राय मोनाबायबो नालाय ओंखायनोथ' लांलाजां आरो ना थान्दा दै ओइ सानाव फ्रिजाव होना दोननो होदोंमोन जाखांबाय आरो ना थाइजौखौ दा उदैया गुदुं जाबाय ओइ सानाव रिंखिलानाव दे लulu mobil nimpo साथामबो थांसै गासैबो थांनो ब्रो ओइ नोंबो थांसै ना फै थांसै जोङो जाखांबाय आरो ना जोङो थाइजौखौ ओमफ्राय थांनोसै दा गोथाव जादोंमोन ना मिहि दाख्लैना इमान गोखै जादोंमोन ना लाय फटा लानो थांसै जोङो नै फिथाइया इमान बरियानो जाना दङ थैबालाबो जाया